आयौ गोरासो नामा नोलजिबारि हाथायाव लानानै फैदोंमोन नोलजिबारि बाजाराव लकेल राजा बंस'फोरनि राजा बंस'फ्रा बारा मोखां नाया जालायलायदोंमोन जेला फिथाइखौ सोङो होमबासो लासैसो मिनिस्रा रायलायलायबावबाय राजा बंस'फ्रा बायनानै लाबोबाय उफाय गैया जानांगौ नालाय जोंथ' बिदि सानाना बिस्रा मालाय आलादा साननाय जाबाय खोमा थिखं नखं आरो लाव दाव लोगोफोर लावजों दावजों माखा माखा जाथारनोसैलाय साराया माबा मोजां जिरायाहाय माबाया साराय खिथुआ मोजां नङा नै सारायखौ दा मोनानिबो लाव बिजौ फिथाइखौबो जायो बिजौखौबो जायो लोगोफोर बिराद गोथाव एवनानै जाबाय गोथाव जायो बाथिबाथाय थावा जानोसै बिदिखौ दसे लोंबानो खांजासिगोन रुइबाय नै आरामनो बांद्राय द्रायबा थावा द्राय खालामनाङा गोदै आराम रुइखायबाय नै माफां नाफां इन्टारेस्ट करिबा जांनि माबाया लावा नै मोजां रुइबाय माफां नाफां इन्टारेस्ट करिबा जांनि लाव गामिनि नालाय मोजां जाथारबाय दै एसे होनोसै रुइबाव जालायबाय आंना ओंख्रिया रेडि लावजों दाउजोंआ रेडि जाबाय नै बिदिनो बाथोनखौन संसै गोदै गोथाव जाथारसै हेल' सनाफोर मादो जानोसैलाय ओमफ्राय नै हायना मुलि सिफ्लेलायबाय जाथारनांगौ ओइ सामफ्रामबो बेखौनो जानांगौनो दुन्दिया जानांगौनो सामब्राम गोजा गोथां जानांगौनो दुन्दिया गोथां जानांगौनो देहानि थाखाय मोजां जाहैदों बेखायनो जाबाय आरो आङो मोदोम फोजोबखायो फाग्लासो ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ आयै गोलैबायसो ओमफ्राय बे दुन्दिया बाथोनानोसै मासि गोथावब्रा जाग्रो थानोसैलाय बेजों ओंखामबो नाङा ओंख्रिबो नाङा होननायसो जाबाय लाव बिगुर भाजा बिराद गोथाव जादों लावा जि मोजां मोनदोंहाय ओमफ्राय ओंख्रियाबो जि गुदुं जि मोजां मोनदों जि गोदै लावा एकदम गामिनि पियर फाननाय ना बासिबाथाय लावफ्रा बारा मोजां मोननो नागिरा गोथावसै लाव बोथोर जालायबाय लावानो लाव आं
बिराद गोथाव मोनो आं लाव गोथाव मोननायजों लोगोसे देहानिबो मोजां जायो नालाय लावा बिराद गोथाव मोनो आरो गायगासिनो दंबावोसो जोंहा आं बांद्राय मस्ला मस्लि होफबनानै जायाखै लाव ओंख्रियाव बिदिबा थावा जिराल' सेरबाय ओमफ्राय दुन्दिया सामब्राम बिलाइ गारबाय सिम्पोलनो ओमफ्राय बाथोनखौ सोर सोर गोथाव मोनो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाला आंथ' एबार मेसें सेवखौनो जाबाय थागोन आङो दाउ बेदर सिथारबाथाय आथिं गांखं खर' बेखौसो गोथाव मोनो मानसिफ्रा आयु आथिंसो मोनजादों गांखंसो मोनजादों होनलायना ओमफ्राय आं बेखौ मोनजायाबासो आयु आंनाव गांखं फैयाखै होनलायबावगोन आथिं फैयाखै उल्थासो ada masih butuh gabus pakai butuh जा गोथाव मोनलोंखायो दैखौबो